खुलुमबाय इडुकेट बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय फंबाय बिनानावमोन सल'बाथा खोन्थानो नागिरदों सल'बाथाखौ खोनासंनायनि सिगां नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालामनानै ला आरो बेल आइकनाव थुखावना हो दामखावना हो बुखावलाबायना हो जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनग्रोयो आं भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगो आरो सिगां नायनो हाग्रोयो बिदिब्ला फै फंबाय बिनानावमोन आं नोंसोरनो सल'बाथा खोन्थालांनोसै। सल'बाथानि मुङानो जादों दाउब' आरो खांख्राइ। मोनसे बिलोआव दाउब' मासे दंमोन। बिलोनि ना फिसाफोरखौ खेबखां खेबखां जानायमोन दाउब'आ। बे बिलोआवनो मासे खांख्राइबो दंबावोमोन। बिलोआव उन्दै गेदेर ना दंसोगारोमोन नाथाय अराय सान दाउब'आ नाखौ हमनानै मोनजाजोबामोन माब्लाबा मोनजायाबालानो थानो गोनां जायोमोन। सानसेखालि दाउब'आ मासेबो ना हमनो मोनैलाय बिलो सेराव दद्रद्र थाबाय थादोंमोन। बे बिलोआवनो आरो मासे खांख्राइया थायोमोन आरो बे खांख्राइया दाउब'खौ दद्रद्र थानाय नुनानै सोंदोंमोन, आबौ हा दिनै मानोथो दद्रद्र थाबाय थादोंलै? नाबो हमाखसै माथो नों? दाउब'आ फिन होयो, मा खालामनो फिसौ, मैयासो मुनुसफ्रा मानसिफ्रा बे बिलोआव फैना रायलायफैदोंमोन। गाबोनलायनो बिसोरो बे बिलोखौ सारगोन आरो हमफैनो नागिरदों नाफोरखौ। बेखायनो आङो जिंगा सिदोंलै फिसौ। खांख्राइया बुंबावो, बिलो सारना ना हमगोन? बिदिब्ला नोंहालाय मा जागोन? नोंहाथ' जेबो जायाना? अब्ला दाउब'आ बुंबाय, ना नङाब्ला आं सोरजों थानो? नाफ्रानो आंनि आंगो, बिसोरजोंनो आं थाफायो। बिसोर रायलायनायखौ नाफ्रा खोनानो मोनबाय, गिबायबो। नाफोरा दैयाव दावनानै गावबा गावनो सोंलायलायबाय, बिदिब्ला मा जामारगोन? मुनुसफोरा फैनानै गाबोन जुदि बिलोआव ना हमफैयोबा सारजोबोब्ला दैखौ अब्ला जों बबाव थाबावनांगौ? बेफोर साननानै जिंगा सिदोंमोन। बयबो नाफ्रा फैनानै दाउब'नाव सोंहरनायसै, आबौ आबौ बिदिब्ला जोंनि रैखाया मा जागोनलै? अब्ला दाउब'आ फोलानो खाबु मोनसिनबावबाय। दाउब'आ अब्ला फिन होबाय, फिसौफोर नोंसोर दुखु दाखालाम, आं नोंसोरखौ माफा खेबखांनानै बै खालिथिं बै हरै थानाय बिलो मोनसेयाव दोनहैगोन। नोंसोरो थांनोल' राजि जा। नाफ्रा बयबो थांनो राजि जाजोब्बाय आरो बुंबाय। दाउब'आ नाफोरखौ गावनि बाथ्रायाव फैहोनो हाबाय आरो नाफोरखौ फोलानानै गुबुन मोनसे बिलोआव लांफ्लानो होननानै बियो थिरांथा खालामबाय। दाउब'आ बिदिनो बिलोनि नाखौ माफा खेबखांना लाङै मोनसे जायगायाव जाहैजोबदोंमोन। जाहैग्रा जायगायाव नानि सुखौनो हाफौ फिसा बायदि नुलायथारबायमोन। नाफोरखौ लांखांजोबब्ला खांख्राइयाबो थांनो लुबैनानै दाउब'खौ बुंदोंमोन, आबौलै आंबो नों दैखांना लाङोब्ला थांफागोनलै, बेयाव हारसिं माथो थाबाय थानोलै आबौ, आंबो गियोलै हारसिं। दाउब'आ ना जायै अगाले मोनलायनाय मोनबायमोन। खांख्राइनि मेलेमखौ जानो थाखाय दाउब'आ लुबैसो गारबायमोन। बेखायनो खांख्राइखौबो बियो लांनो नागिरनायसै। दाउब'आ अब्ला खांख्राइखौ बुंनायसै, जागोनलै फिसौ जागोन, नों आंनि गोदोनायावल' खेबथाना था, नोंखौ आं बै बिलोसिम लांगोन। बिब्दि होनना खांख्राइखौ दाउब'आ खेबखांना लांदोंमोन। जाहैग्रा जायगायाव सहैब्ला खांख्राइया ना सुफोरखौ नुना सानबाय, दाउब'आ नाफोरखौ बे जायगायावनो लाबोनानै जाफैजोब्बाय।
अब्ला खांख्राया दाउब'नियाव सोंबाय, आबौ बेयाव आंखौ मानो लाबोखो? बेयावथ' दै गैया। अब्ला दाउब'आ थारला थुरला सिदायैनो बुंखाबाय, फिसौ नोंखौ आं बेहाय जानोसो लाबोदोंलै। अब्लानो खांख्राया दाउब'खौ गोदोनायाव दाबुजों खेबथाबना फोथैनायसै। सल'आ बेखिनियावनो थुंगेबाय। फंबाय बिनानावमोन, बे सल'नि गेजेरजों जों मोनसे खोथाखौनो सोलोंनो हायो जे गुबुननि गोदै बाथ्राखौ साना हसिया फोथायनो नाङा। बांद्राय लुबैब्लाबो फाब जायो आरो फाबावनो थैनाङो। फंबाय बिनानावमोन, सल'बाथा खोन्थानायखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंसोरो सल'बाथाखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामनो दाबाव, लाइक खालाम, शेयार खालाम। गोजोन्थों।